everyone, good morning. So लोगोफोर दिनैनि ब्लगानो जाहैबाय माने जोङो दिनैहाय शुटिं दङ आरो शुटिं थांगोन रौतानि प्रडाक्शन ओमफ्राय आंजों लोगोसे दङ बिदां जों दा माने थांनो रेडि जाबाय आरो गारियाव दङ ओमफ्राय टिम माखासेफोरा फैगासिनो दं नामा मिन्थिया जों गारियाव गाखोबाय जोंखौ लांफैबाय ओमफ्राय दा जोङो शुटनि थाखाय थांनोसै ओमफ्राय नोंथांमोना गोदान चेनेलाव नुनो मोनगोन आरो रौतानिफ्राय बि ब्रह्म चेनेलाव नुनो मोनगोन ओमफ्राय मेथाइखौ आंनो खनदों आसा खालामदों नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै ओमफ्य आं बिराद लाकि फिल खालामो आरो बिथांमोना माने आंखौनो मेथाइखौ खनहोदों ओमफ्राय लोगोसे आंखौनो एक्टिं खालामनोबो चान्स होदों बिनि थाखाय आङो many thank you so much बि ब्रह्म प्रडाक्शननिफ्राय ओमफ्राय नोंथांमोननो आङो भिडिअखौ रिलिज जाबा obviously आं आंनि चेनेलाव डिसक्रिप्शनाव माने लिंकखौ होना होगोन बा चेनेलाव लिंकखौ शेयार खालामना होगोन आरो ओमफ्राय नोंथांमोना बयबो सापर्ट खालामदो ना मा बुङो लोगोफोर स' बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै शुटिंआव जों दा थांगोन रानि साइडथिं थांगोन आरो ओमफ्राय नोंथांमोननो एसे लकेसनखौबो देखायगोन स' फैबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे नै लोगो हमदो बिदाखौ एसे देखायना हो Good morning everybody Good morning मैया सफैनानै माने आरामसे रेस्ट लाबाय जोंना सफैनाया बारा जायासै आदायानो खालामगोन कोरियोग्राफि आरो लोगोसे भिडियोग्राफि आदानि कोरियोग्राफि बिराद मोजां मोनखायो लोगो मोनबाय लाखि आरो लोगो मोनबाय थागोन ना बिदा रायजोफोरासो मोजां मोनना मोना बेबा मोना जाबाय रायजोफोरा मलेन्दानि गानखौबो बिराद मोजां मोनखायो ओरैबायदि गोदै गारां देंखो दे बिदिब्ला जों थांबाय थानि लोगोफोर फैबाय थादो जोंजों लोगोसे हाय ओमफ्राय नै हिर'खौबो लोगो हमफादो Arjun निउ फेस ना नोंथांमोना बिराद फसायगोन बिराद हेन्डसाम एकदम Arjunआ सिख्लाफोरा खारफाला जोबोद र' मास्क एसे खुलना होलाय Arjun नै नुबायना बिराद हेन्डसाम ना एक्टरा लोगोफोर दाबो थांगासिनो 12ता जालायबाय दिनै बिराद लेट जासिगोन आरो शुट लानाया आसलते ओमफ्राय सानदुबियावसो नालाय गुवाहाटीनिफ्राय बिराद गोजान जायो ओमफ्राय लोगोफोरा माने फाइनालि जों दा दङ सानदुबियाव नायदो दाउफोरा जि गाबदों के का Finally, nagir kosto mosto sandubiyaw sufaybaय लोगोफोर जानो Drinking alcohol is not allowed. No loud music. Do not. So लोगोफोर जों दा जिरायनानै सानदुबियावहाय शुटिं लागासिनो बिथिंजाय दं आंजों लोगोसे Arjun say hi. Hi. लोगो हमदो Hello लोगोफोर New face from Udalguri ना Yes Udalguri ना Udalguri दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों ओमफ्राय नोंथांमोना मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन आरो आसा खालामो बयबो सापर्ट खालामगोन ना Yes माबा मोनसे बुंगोन नामा स' लोगोफोर नोंथांमोना गासिबो नायलायलायदो गोदान चेनेल गासिबो सापर्ट खालामलायदो गावजों गाव नुगोन साननैसो उनाव नुसिगोन आसा खालामदों गासैखौबो नायगोन होननानै नायखागोन एथ' हेन्डसाम एक्टर थानायाव नाया जायो ना लोगोफोर नङा स' र' नायबाय थादो सानदुबिखौ एसे देखायनोसै नोंथांमोननिफ्राय ओरैबायदि मोजां नाय भिउ ओमफ्राय इथिंजाय जोंना मलेन्दाया पुरा रेडि आरोना शुटनि थाखाय स' लेट्स स्टार्ट दा जाबाय लान्च टाइम स' जोङो साहा लोंना लानोसै लान्च ना लान्च लोंनो लान्चखौथ' लोंनो हाया जानांगौसो सानदुबियाव फैनानै बिराद मोजां नांदों खिन्थु बेयावहाय थागोन साननानै फैदोंमोन आरोना बिदा नाथाय जाया सोलोंसै इथिं नायलाय न'फोरा एफ्रावनो थाबालाय थानो हायो आरो नाय जि मोजां साजायनाय थाबालाय थानो हायो
नादा सामोन लोंसिनगा एसे हेपि जादों नोंसोरो दादा साहा खाबो खबर भाल न'फोरा जि मोजां मोजां फिसा फिसा ओमफ्राय नै फांखाया गिदिंगासिनो इयावनो थाबा थानो हायो स' लोगोफोर फाइनालि दिनैहाय फार्स्ट डे शुटआ सानदुबियावनो जोब्बाय आरो ओमफ्राय दा जों थांफिननोसै सानदुबियाव थानाय जानाय नंला मानोना थानाय बायदिथ' बेयाव आरो इसिबांबो लकेसन गैया माने शुट लानो थाखाय जा मोनसे मोननै शर्ट नांगौमोन बेखौ मोनबाय आरो ओमफ्राय दा बेखौ मोननानै मा होनो जोब्बाय नालाय दा जों इयावनो ओंखाम जानानै जों रिटार्न जानोसै ना बिदां औ हाय बिदा गोसोम गोफा जाजोब्बाय माथो गैला गोलोमजोब्बाय मारै मोनदों शुट खालामनानै मोजां नांदों बिराद बरिया जादों शटफोरा आं गाव लानानैबो मोजां मोनदों जेरै सानदोंमोन बिदिनो लकेसनबो मोनदों आरो आंखौ लेथ्रा नुदों मोजांहैनो खालामदों आंखौ लेथ्रा नुदों बिराद मोजां पारफरमेन्स होदों आंखौ साइज नुवाखै माबा ओमफ्राय मोनसे खोथा हा लोगोफोर एबारनि भिडिअआवहाय ना आङो गावनो हारसिं मेकआप खालामदों माबायदि नुदोंथाय मिन्थिया नोंथांमोना भिडिअखौ नायबाथाय कमेन्ट खालामहरदो लोगोफोर माने आङो एसे सिम्पोल थानो मोजां मोनो ना ओमफ्राय सिम्पोलबासो गावखौ गाव एसे शुट खालामनाय बायदि मोनो आरोखि आं ओंखायनो माने गावनो हारसिं बे बाराव मेकआपखौ लानायथारदों आरो आङो स' नायनानै कमेन्ट खालामनो दाबाव नै बेस्रा मेंबाय इबो बिरादनो ओंखाम उखैबायना मेंबाय बहुत ओंखाम उखैबाय फैदो जाहैनोसै ओमफ्राय इखौथ' मेकआप खालामलायनाङा ओरैबायदि स्लिम स्लिमखा दा इयो थोबसेबो मेकआप लायाखै खिन्थु आं एसे लादों आरो ओमफ्राय मेंबाय खिन्थु इयो मेकआप लायाखै ओंखायनो मेकआप आर्टिस्टनि गोनांथि गैया जाबाय आरो ना एबार खेबसेयाव आंनो गावनो मेकआपखौ लाबाय बेहाथ' स्लिम स्लिमखा जेबो लायासै पाउडारल' एसे लाबाय जाबायना दा ओंखाम जानोसै जोङो ओंखाम बिराद उखैबाय थांफिननोबो जाबाय ओमफ्राय दा मा संदोंथाय मा अर्डार होदों बिदाफ्रा नायनोसै प्रडिउसारफोरा बिदां फैद' नोंखौ मोनगोननि मिजिंखौ लानानै हास्थायनाय आंनि सिमांखौ जाफुंहोदो नोङो सना बेनो जागोन आरो सङा एसे खननानै होबाय आं नोंथांमोननो बेबादिनो गानखौबो आंनो खनदों होननानै नोंथांमोन आं खिथाखाबाय स' फैबाय थादो लोगोफोर जों दा जानोसै रिजर्टआव ओंखाम रिजर्टखौनो इ न'आ जि मोजां एसे देखायनो र' खाथियाव नुसोनो आं जोंना लान्च प्लास डिनार जासिगोन बियो खैथा जाखो दा 5ता जाखाबाय ना जादो दे मा बियो लकेल चिकेन नामा बिदां अर्जुन थिगसे जादो औ ये मा भाजि जोगोनार नायलाय जि मोजां स्लिम स्लिम लिरोहाय इसोर न'फोरखौबो जि मोजां नुदों ना लोगोफोर सोरबा हर थानोबा थानोबो हायो कारेन्ट सारेन्ट दङ खिन्थु आरामसे फैगौ आथिं आखाइ सुदों नोंनो आखाइ गुहा जाखांबाय थांसै स' फाइनालि जों जाखांबाय माबायदि ओंख्रिफ्रा गोथाव जादोंहाय ना जोबोद गोथावमोन सोमखेखे नुजोब्बाय माथो आंखौलाय गाव हारसिं मेकआप लानायाव सोमखेखे ओरैनोबाबो मोजां नंखाया महरा लासै जाखायो गन्थंबो दाननो रोङाखै जेबो दानाखै बिदा जायोहाय ना एकदम सिम्पोल नेचारेल मिथि नार्जारिया बिदिनो ओंखारबाय बिदिबो ओंखारनांगौ नामा बुङो लोगोफोर सम सम ओंखारनांगौ स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुगोन प्लिज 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 बयबो सापर्ट खालामदो गोदान चेनेलावसो फैगोन आरो बिथां बि ब्रह्मनि इउटुब चेनेलाव स' सापर्ट खालामखागोन बेखौथ' बयबो मिन्थिखागौ थेवब्लाबो आरो स' बिदिब्ला दोनथ'बाय ना बिदा बाय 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 नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ नेक्स्ट ब्लगाव गाबोननि ब्लगाव गाबोनथ' बेखौ आं आपल'ड खालामगोन फुङावहाय ओमफ्राय गाबोननिखौ आङो समफोरहाय आपल'ड खालामगोन बाय बाय